खुलुमबाय। दिनै आङो नोंथांमोननो मोनसे गोनांथार बयनिबो फोसावनो नागिरदों। नोंथांमोना 1 मिनिट खोनासङोब्ला आं जोबोद गोजोननाय मोनगोन। आंनि टाइम पास इउटुब चेनेलखौ गोबां लोगोफ्रानो इउटुबाव सार्च खालामनानै नागिरबा मोना होननानै बुंदों। गोबां लोगोफ्रानो आंनो खिन्थाबाय, सार्च खालामनानै नागिरबाबो मोना होननानै। आरो आंबो गमामायैनो खनथाम खनब्रैसो जाबाय सार्च खालामनानै नागिरनाया। इउटुब चेनेलाव आंनि चेनेलखौनो आं नागिरबाबो मोना। बेखायनो आं दा नोंथांमोननो फोसावनो नागिरदों, बड' होदेरबाय, टाइम पास बड'। आंनि चेनेला दा टाइम पास बड' इउटुब चेनेल जाबाय। टाइम पास बड' होनाय लोगो लोगो आंबो इउटुबाव सार्च खालामनानै नागिरनानै मोनदों। अब्ला खावब्ला नुजाफैबाय दानिया। बेखायनो नोंथांमोनखौ टाइम पास बड' होनानै सार्च खालामनानै आंनि इउटुब चेनेलखौ नायनो आरो मदद होनो आं खावलायबाय। टाइम पास बड', टाइम पास बड', टाइम पास बड'। गोजोन्थों।